खुलुमबाय नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गिबिसिन खौरां जाहैबाय टिकटकनिफ्राय सासे टिकटक स्टार सिया काक्करा गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय सिया काक्कर बेनो गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय। बे सिया काक्करा मा जाहोननि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानै लाखो बेखौ दासिमबो हमनो हायाखै। जोबोद दुखुनांथाव जाथाय। बेबायदि जाथाया टिकटकआव गोबां जागासिनो दं। बे बोसोरावनो टिकटक स्टार सानै ना साथाम थैबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे सिया काक्कर होननाय सिख्लाया जोबोद टेलेन्ट दंमोन होननानै बुंनाय जादों। जोबोद दुखुनांथाव जाथाय बियो। अब्ला जों गुबुन मोनसे खौराङाव फैलायनोसैलाय। गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय सुशांत सिंह राजपुतनिफ्राय। सुशांत सिंह राजपुतनि जोबथा फिल्म एबा लास्ट फिल्म दिल बेचाराखौ 24 जुलाइ खालि रिलिज खालामनाय जासिगोन आरो बेखौ हटस्टाराव नोंथांमोना नायनो हागोन। दा जियानो जादोला सनु निगमा टी सिरिज मिउजिक कम्पानीखौ सोंखारिदों। टी सिरिज मिउजिक कम्पानीखौ सनु निगमा सिखाव थगायसुला टी सिरिज मिउजिक कम्पानीखौ आनसाबस्क्राइब खालाम बायदिसिना खोथा बुंगासिनो दंमोन। थिग बेबायदिनो टुइटारावबो आनसाबस्क्राइब टी सिरिज होननानै ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दंमोन। बेबायदि जाथायखौ नुनानै टी सिरिज मिउजिक कम्पानीनि बिगोमा जायबा बसुन कुमार बिथाङा गोबां दुखु मोननाय फोरमायदों। अब्ला जों गुबुन मोनसे खौराङाव फैलायनोसैलाय। गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय ट्रेननिफ्राय। ट्रेनखौ जोंनि बे भारत हादराव 12 जुनसिम बन्द खालामथ'नाय जाबाय। खुलिफिननोबो हागौ नाथाय दासान्दि बन्द खालामनाय जाथ'बाय। मानो होनोब्ला बे कर'ना भाइरासआ ट्रेननिफ्रायनो सन्देरबोगासिनो दंमोन। दा बेनिखायनो ट्रेनखौ 12 आगष्टसिम बन्द खालामफिननाय जाबाय। जोबोर मोजां थांखि लादों। गुवाहाटियाव लकडाउन जादोंब्लाबो गासिबो जायगायावनो लकडाउन जायाखै। दा बेनिखायनो गुवाहाटिनि रायजो राजा बिथांमोना गोबां जेंनायाव सोलिगासिनो दं। गुवाहाटियाव बाजारावबो फिर गासिबो खुला मिथिबायना। लकडाउन जायगाखिनियाल' लकडाउन नाथाय खायसे जायगाफ्रा खुला गोजा जेरै बेलतला 6 माइल पान्जाबारि लख्रा बेफोर जायगाया गासिबो खुला आरो बेहाय बाजारबो जागासिनो दं। लोगोसे गुवाहाटियाव दैबानाबो जाबावदों। जोबोर गिथाव बाथाव लोगोफोर दैबानायानो जाबाय थायो गुवाहाटियाव। मा होनबावनो। दिनैनि खौराङा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। अब्लासो आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसनाव सहैगोन। बाय बाय।